आं जिउ बावबाय आं दिनै मुख्लं जाबाय थांदोंमोन आं हांख्रायनायाव बर' जोहोलावफोरनि बिमा बिफा बिदा बिनानाव नागारनाय अननाय नखरनि लानानै थांखि गोबां गोबानानै बेसेबा सिमां बर' हारिखौ बर' हादोरखौ सानदोंमोन खालामनो उदां हुम हुम हाम हाम बारहुंखा नेवसिनानै सान्दुं अखा सुथुरनिफ्राय थाखोमा थाखोमा गिदिं गिदिं हाग्रा हाग्रामा सान हर मिथिया सहायनानै जेंना जेंसि जानाय लोंनाय थि गैया दुखु दाहा नेवसि नेवसि सम सम नुजाफैयो उन्दै समनि गोदै सावगारि बिदा बिनानावफोरजों गेलेनाय गोसोखांथि रोमै रोमै फारि फारि फैयोब्ला गामियाव हाबा खेराइ मागो बैसागो फोरबो ज' ज' रंजाहैनो मोसाहैनो गोसो जायोमोन आंबो सम सम खारखोमायो सरखारनि रौनियाफोरजों होसोजायो खारै खारै बारग'दोंमोन आं सोरबा सोरबा हमनानै बुजादों बुथारजादों खोनादों आफा आरो आदाखौ हमनानै लांबाय जोबथेसालियाव आंखौ नायगिर नायगिर गामियाव जेब्लाबो दावराव गामिनि मानसिफ्रा हसिखावदों बिखाजों गलांदों सिलाइनि गुलि दाय गैयै सुबुंफ्रा जानांदों दाउ अमाफोर बादि बोलि खोनादों बर' आइजोफोरनि हस्रिखावनाय हगार आंखौ हगार खालामजाबाय जिनाहारि बर' आइजोफोरा नायगार नायगार गारां हब्रा हब्रा बर' बिमानि खाख्रनाय आरो खोनादों उदखारिफोरनि ग्लाब ग्लाब मिनिग्लाबनाय माबोरै हमथानो माबोरै थानो हानो बे अलखद समाव आंनि सोलेरनि दुंब्रुदथिया हाव हाव जोंबाय बिखायाव गिनाय गैया मेंनाय गैया दावगालांना सुथुरजों जुजिबाय आंनि हान्जाया थैजों दुगैबाय आंबो पुलिसनि आखायाव गावथार जाबाय नखर आरो बर' हारिखौ नागारनानै आं फैनांबाय अबथिरा जिउ गारनांबाय आं दिनै मुख्लं जाबाय आं दिनै मुख्लं जाबाय आं दिनै मुख्लं जाबाय खुलुमबाय गोजोन्थों लक्ष्मीनारायण स्वरगियारि बिथांनि खन्थाइ मुंख्लंआ जाहैबाय सिम्बलिक फर रिमेम्ब्रेन्स जोंथ' मिथिखागौ हारियानो जा हारिमुआनो जा दावहा थिलियावनो जाया बिथांनि गोसोखांथि जा सिम्बलिक थ' नंला मोगथाङानो जाहैगोन जथेस्थ' देहायाव नाङो जों लामा दथा दथा हाग्रामा गोबां मुंख्लंनि सावगारि जों मोननो हादों गोदोनिफ्रायनो दिनैबो जोंहा जोंनि सिगाङावनो दङ बा बिफा जोंनि बिफा बा फादार अफ द बड'स दा बेफोरखौ जोङो नुयोब्ला जाय समाव जोङो कलेज फरायदोंमोन आं जेब्ला डिग्री फरायो गुवाहाटियावबो माने आं उपेश सारखौ लोगो मोन्दोंमोन बे समाव इउनिभार्सिटियाव फरायबाय थायोमोन गणेश वारि सार दंमोन निर्जय ब्रह्म दङमोन दा आंनि बैसोआ एसे खम नङा आं दा 56 जाबाय बे समाव लोगो मोनखादों जोङो दिनै जोङो गोसोखाङो बिथांमोननि दा ससियेलिज्म नेसनेलिज्म सानस्रि जायखौ जोङो दिनैनि बर' फरायसा आफादा नांथाबबाय थायो बेखौ बे फिल्मजों खारगासिनो दङ दा बेखायनो बे मोनसे जोंनि अराय गोसोखांथि बिथांनि खन्थाइया जथेस्थ' देहायाव नांगोन बेसेबांसो साबायखर बावबाय दायो आंनि गेजेरावनो आं सासे खन्थाइगिरि लिंहरनो सानदों बिथाङा जाहैबाय